Hello family, गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायफिनलायबाय। स' आं मोनसे जायगायाव फैदोंमोन, सराइबिल होननाय जायगायावहाय फैदोंमोन आं। दा मोनसे खामानि दंमोन आरो ओंखायनो फैदोंमोन। दा बे खामानिखौहाय मिथिनो थाखाय नोंसोरनोबो आं फोरमायहरनोसै। आंबो मिथिबाय जखन नोंसोरबो मिथिनानै लादो, सोरबाफोरनि मालाबाफोर गोनांथि जागोन ना, बेनि थाखायनो आङो नोंसोरनोबो खोन्थाहरनाय जाबाय। थारमाने खाफाल सानायनि माबा लाफैदोंमोन आं मुलि। दा नोंथांमोनहाबो मिथिना लाबानो जाबाय सारा अबेनि आरो सारा मा जायगानि, सारा मालाय गाव खोन्थाना लासिगोन बेयो। दिनै आंनाव फैदों। आंनि गामिया जाबाय नास्राइबिल, सराइबिलनि सा नास्राइबिल, आरो आंनि मुंखौ मजेन बसुमतारी होनना बुङो। ओमफ्राय ओरैनो गामियाव गाबज्रिनायाव माने गामिनि गाबज्रिनायाव दानियेल बसुमतारी होनना बुङो। दानियेल होनना बुङोब्ला मार्केटनि मानसिया गासिबो गामिनिया मिथिजोबगौ। ओमफ्राय पार्टिकुलार्सआव आंनिया दा माबायावहाय माजेन बसुमतारी। दा बिथाङा दिनै आंनाव बे खाफाल सानायनि मुलि लांफैदों। गोबाङानो बिदिनो हामहैदों। आरो बेनिफ्राय बे हालां बाजारनिफ्राय बे गावसोरनि न'खरनि मानसि जायो नामा, बेनो खोन्थाहरनानै बियो आंनो फोरमायहरदों, मानसि थांगासिनो दङ आबौ, नोङो अननानै एसे हरदो होननानै। होमब्ला बुंदो आङो फैथों, जेखौ हामनाया हामैयादो भाग्यनि खोथा। थ' बे जिनिसा माने दिनैसिम जेबो प्रब्लेम फैफेराखै। खिन्थु गोबां जायगानि जेरै टिपकाय बलं आरो बेनिफ्राय ओरै धुबुरी साइडनि खाथिनि आरो ओरै गाम्बारि बिल साइडनि आरो बेनिफ्राय ओरैहाय मा होनो पाटगाव, बे एलेखानि मानसिफ्रा फैयो, जायफोर मिथिनाय। थारमाने इसिबां मिथिजोबाखै आरोखि ना मानसिफ्रा। इसिबां मिथिजोबाखै। एबार मिथिसिगोन नोंखौहाय। दा बेनिखायनो दा सारनाव मोनसे सोंदां, ओरै सारा बेखौ बेसे गोबावसै मावनाया? आङो 21 बोसोर जाबाय। 21 बोसोर रानिं। ओमफ्राय दिनैसिम साबेसे फाहामनो हाखो? साबैसे फाहामनो हानाय माने आंथ' बोसोराव बिदिनो 20-25 जन गाहाम फैयो। उन्दै गाबनाय, उन्दै खर' गावनाय बायदिसिना, नै बेफोरबायदि। ओमफ्राय बायदिसिना बे माने एसे बायदि बायदि जानाय लोगो मोननाय, नै बेफोरबायदिखौ लाबोयो। ओरैनो माबायदिखौ फाहामनो हागोन ओरैनो, जेनेबा लामानि नांदेरनायफोर? लामानि नांदेरनाय आरो बेनिफ्राय बे बार गाज्रि, बेफोरो आंनाव थाबिस गैया, लोंनाय गैया। आंनाव मोनसे थावल' दं। बे थावआनो माने थाबिसनि गेरेन्टिखौ मावो आरो। खिन्थु बे थावखौ फुनोब्ला, थाबिस गानोब्ला थाबिसखौ गाननाय जानाय नङा, माने गाननो मोना आरो। थाबिसनि खामानिखौ बेनो मावगोन। नों जेरावखि थाङा, मन्दिराव थां, जेरावखि थाङा मानो, बेखौ नोङो इउज खालामनानै थांनो हागोन आरो। नोङो टाउन सहरे गारि मटर जेरावबो थांनो हागोन। ओरैनो थाबिसनि खामानिखौ बे मावगोन आरो। दा बेफोरबायदिखौ सोलिदों, जायफोर फोथायो लांदों। आंथ' माने गावखौ दुगा बुङा। जा हामग्रा मानसिफ्रा हामनानै बेबायदिनो मानसि लानानै फैयो। बे रोखोम जादों आंनियाबो, बेनो हामदों होननानै खोथानानै सोंलायनानै बिदिनो फैयो आरो। दा आंबो मिथिबाय जे एबार आंनियाबो हामब्ला आरो आंबो मानसि लाबोलायगोन, थिग बेबादिनो आरोखि ना, लासै लासै मिथिलांगोन। बिसेस करि आङो बेखौ बुङो, बे जुदि एक्सरे खालामनाय खर'नि बेफाराव ब्रेननि टेननि जुदि नायखानायब्ला बे साबसिन जायो। ओमफ्राय उन्दै गथ'फोरनियाबो बिदिनो, उन्दै गथ'फोरनिया जुदि गाबदों, खर' गावनाया बांसिन जायोना, थालो गोदोनाय। थालो गोदोनाया उन्दैफ्रा बांसिन जायो, नैबे थान्दायाव रासिन जायो। बिनि थाखाय खेबसे होगासिनो बे मोजां जानांगौ। बियो होननाय लोगो लोगो बियो मा होनो 1 घन्टा 1.5 घन्टाजोंनो बियो माने गोदोनाया सिखांफिनजोबगोन आरो। ओमफ्राय बे उन्दैनि बे थालो गोदोनाय, ओमफ्राय गाबनाय बा खर' सानायफ्रा, ओमफ्राय बा आथिं माबानाय, मा होनोमोनलाय बिदिखौहाय? आथिं अननाय आरो माने मा होनो, बिमाया जेरेखम आहार दौवोब्ला बिमाखौ नायहाबनाय, आखाइ अननाय, बे एकदम बे कमप्लिट हाजोबो बिदिखौहाय। दाखालि उराव लांफैदों, क'क्राझार सुइमारिनि। बियो हस्पिटालावनो मास मोनसेसिम, मानसिया 11 मास जाबा, मानसिया 4 केजिल'। दा हामनानै नै मैया माने बिनि बिगुमाया नै बेवहाय ड्राइभार मावो नालाय, बे ड्राइभारा फैनानै मैया बुंफैबाय, बिराद मोजां जाबाय, खुदिया गेलेनो हाबाय। मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय बे जेनेबा बार गाज्रि लोगो मोननायखौबो आंनो जेनेबा हायो। बे
ओरैबायदि बे थावखौ फुननांगौ औ ओमफ्राय बियो मा होनो आरो समाजाव जेरै गावबा गाव समाज जेरै खृष्टाना खृष्टान नुब्ला खृष्टाननि नियम बादि खालामबाय औ ब्रह्मआ ब्रह्मनि नियम बादि बियो खालामनांगौ गावबागाव धर्मनि औ सिस्टेम बायदि थानांगौ जेरै जोंहा मोनसे बाथौ धर्म दंना औ बाथौ धर्मआ बाथौ धर्मनि नियम बायदि बाथौ माने बायदिसिना सावनाय औ केस बाय केस आङो बिथोन हरखायो औ औ नोंसिना बे रोखोम बादि समाजावहाय बेबायदि नोङो मानिनांगोन औ ओरैबायदि गोबाङानो बिदिनो फैनानै बुंफैयो नों जेरै बुंदों पुरहितफ्राबो बिदिनो बुङो होननानै बिथांमोनहा लास्ट लांफैनायाव बिदिनो बुङो आरो अब्ला आङो बुंदों माने जोंनो फोथायनो रोंब्लाबो रोङाब्लाबो गावबागाव समाजनि फोथायनानै लानांगौ बेनो मोनसे गुबै जोंनिया धोरोमा गुबै धोरोम बेनो आंहा धोरोमनि फाराग गैया आङो बुंहरखायो गावबागाव समाजनि नियम खान्थिखौ बाहायनांगोन औ बेखौथ' बाहायखानांगोन औ बेखौ बाहायनांगोन अब्लासोना नोंनि मुलियाबो मुलि होसेयावबो हामाब्ला माबा मोनसे लामा नायो जेरै जोंहा मोनसे बर' समाजावहाय हिन्दु समाजावहाय बोसोर गोदानाव मोनसे मा होनो आवाथि सावो फुजा होयो खृष्टानफ्राबो बेबायदिनो मोनसे बोसोर गोदानखौ बरायनानै गोजामखौ बिदाय होनानै गोदानखौ फुजा होयो माने बिदिनो प्रार्थना खालामो थिग बेबादिनो जे धोरोमखौ लादों बे धोरोमखौ लानानै बेबादिनो मोनसे सिखार लानांगौ आरो दा जेन'बा खालि मुलिल' हास्थायनानै मा जानो दा न'खराव जुदि फोसाबनांगौ दङब्ला बेखौ फोसाबाबालानो ओरैनो जुदि लेथा फेथा जोंहाथ' मोनसे मानसि जानानै न'खराव दायनिगिरि थायोना बायदिसिना जोंहा फुजा होयै बा बावगारनाय ओरै थांनाय जोङो मोनसे गावनि जेनाखि फुजिनांगौ बेखौ जोङो फुजिनो समबो मोना जायो दा नैबेफोरबादिखौ लानानै बे न'खराव माबा निदान सिदानफोर जायोब्ला हाजार मुलि होआ मानो बे जिनिसखौ नांथारगौ ना नैबेफोर जिनिसखौ बाहायनो आं थिनहरो आरो दे होमब्ला सारनि थंखौहाय आङो दा ससे बुंसै ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौहाय आङो होनानै होगोन डिसक्रिपसनावहाय नोंथांमोनाहाय जुदि सोरनिबा दरखार जायोबा लांफैनानैहाय फाहामहैनो हागोन आरोखि ना ओमफ्राय दा मुलिया बेनो ओमफ्राय दा आं मुलिखौ लांसै ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला दा डिसक्रिपसनावहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखागोन आङो बेखौहाय नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय फैनांगौआ सेरफांगुरि बारबोनानै कुसुगावजोंहाय हाबबोनानै सिदा फैयै सराइबिलावहाय सारा नेहैगोन नोंसोरखौहाय फैयोब्ला बाय बाय थेंक इउ